गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे थिबखाय हालामनि जे डिग्री कलेज बेवहाय बिथांमोना गोदान फरायसा बरायनाय फ्रेशमेन ससियेल डे बेखौ खुंदों आरो बेयाव गिबियावनो गासै बेयाव गोदान फरायसा फरायनो फैनाय आरो लोगोसे फरायफुनाय फरायसाफोरनिसिम दुलाय बर' फरायसा आफादनि जानानै जों बिथांमोना जाहाथे बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे फसंथाननिफ्राय कलेजनिफ्राय गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ लालांनो हायो आरो इयुन समाव जाहाथे गावबा गावनि जिउ राहा लामा दानायाव डिग्री बेनिफ्राय लानानै बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाहैनाय आरो गुबुन गुबुन जिउ राहा लामायाव बिथांमोना जाहाथे जायगा लानो हायो बेखौ जोङो आर'ज गाबो आरो बेजों लोगोसे आथिखालनि जे मोनसे ट्रानजिशन समाव जोंनि फार्स्ट सेमिस्टारनि फरायसाफ्रा डिग्री फरायनायनि माखासे कर्सनि पेटार्नाव बिथांमोना जिबायदि सिरियास जानांगौ बेखौ जोङो सिरियासलि थांनो थाखाय खावलायदों मानोना बिथांमोना रेगुलार क्लासाव फैनाय एसाइनमेन्ट एबा सेसनेल आनजाद होनाय बेफोर गासैबो बिथांमोननि थाखाय मार्किंआव एडेड जायो बेखौ जों मिथियो दा नंखायनो जों खावलायो जे फरायसाफ्रा गुदिनिफ्रायनो डिग्री फरायनायाव जाहाथे बयबो सिनसियार जायो अब्लासो जोङो माने बेवहाय गोग्गो सोलोंथाइ लानायनि मोनसे राहायाव जोङो मोनसे पजिटिभ स्टेपाव आवगायनो हायो फारसेथिंजाय जों बाख्नायनांगोन बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे थिबखायनि कलेजा गोबां रोखोमनि जोंनि गोजौ थाखोनि सोलोंथाइनि आंखालखौ 1999आव गायसनजानायनिफ्राय बिथांमोना बेयाव नारा नाथायै बाहाय सुंथाबोदों आरो दिनैसिम जों मिथियो बे कलेजा माने आथिखालाव दाबो भेन्सार हिसाबै सोलिदों आरो बेखायनो दिनै जोङो मोनसे आसा दं जे आसाम सरकारजों आरो बावहाय जोंनि बावैसो जि मोनसे एकर्ड जालांबाय बेवहाय 2020आव 27 जानुवारियाव जे माने एकर्ड जालांबाय आरो बेवहाय 6.3 मोनसे क्ल'जआवहाय भेन्सार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि प्रभिजन दङ दिनै बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसआव मोनसे इनिसियेटिभ दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ स्टेप लागासिनो दङ जोंनो फोरमायदों आरो दुलाय बर' फरायसा आफादा जोङो दाबिग्रा आफाद हिसाबै आरो थाबैनो मावफुंनांगौ हिसाबै जों दिनैबो खावलायो जाहाथे नैबे गुरुदेव कालीचरण ब्रह्म थिबखायनि जे कलेज बेबो बे प्रभिन्सियेलाइजेसननि 1 नाम्बार फेजआव बेबो जायगा मोनलांनांगौ होननानै जों एबसुनिफ्राय हास्थायो आरो बेजों लोगोसे बेवहाय जिखिनि डेभेलपमेन्टनि थाखाय ओनसोलाव कलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि माने अनसुंथाइ फैनांगौ बा जानांगौ बेफोरबो बे ओनसोलाव मोननांगौ मानोना आथिखालाव गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय गोबां इनस्टिटिउसनाव गोबां एजुकेशनेल एडभान्समेन्टनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद बायदिसिना गोनांथि दङ लाइब्रेरि डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै माने कम्पिउटार फेसिलिटिनिफ्राय लानानै इलेक्ट्रिसिटिनि 24 आवार्स फेसिलिटिनिफ्राय लानानै बेफोर गासैबो मोनफा मोनफा फसंथाननि गोनांथार थासारि आरो बेखायनो जोङो मिजिंथियो आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन इयुनाव बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजा माने कन्ट्रिबिउट होलांगोन समाजाव माहारियाव आरो बे थिबखाय हालामाव मोनसे मुंदांखा फसंथान हिसाबै बियो गनायजानाय मोनगोन। लास्ट कुइसन सार जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रायस्राम लादु सिंखौ बोखारनायनि थासारिया आथिखालाव माबायदि अबस्थायाव दङ? थांनाय जुलाइ दाननि जोङो 22 अक्ट'निफ्राय लानानै प्रफेसर रायस्राम लादु सिं जाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो बिथाङा कारापसन केसाव आरो बावहाय माने आसामनि डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन प्लास CM स्पेशल भिजिलेन्स बिथांनि सायाव केस इनभेस्टिगेसन जानानै बिथाङा अलरेडि गिल्टि जाय मोनसे मोनजानानै दङ बेजों लोगोसे बिथाङा बिनिखायनो बिथांखौ एरेस्ट खालामनो थांनायनि सिगां बिथाङा हाइकर्टनिफ्राय प्रि एरेस्ट बेल एबा एन्टिसिपेटरि बेल बिथाङा लानानै दं आरो बिनि थाखायनो जों दुलाय बर' फरायसा आफादा बिनि सायाव बेखौ इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय जों आन्दलन खालामदों आरो बे आन्दलना सोलिगासिनो दङ नाथाय बिथांखौ दान मोनसे लिभाव दोननानै आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै आरो बेखौ माने अफिस खालामनायनिफ्राय बेखौ गोजानाव दोनाखै दा बेखायनो जोङो दिनै दुलाय बर' फरायसा आफादा कलेज एफिलिएटेड कलेजाव जि सोमावसारनाय लादोंमोन बियो मैया बियो मोनसे माने क'क्राझारसिमावहाय बे जोबथ'नानै दङ नाथाय जोङो इयुनाव बिथांखौ होखारनांगौनि थाखाय दिनै माने जोङो मोनसे गिदिरथार इउनिभार्सिटियाव आरोबाव मोनसे धरनानि हाबाफारि लागोन बेखौ जों थाबैनो फोसावगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि जि केस जों मिथिगौ बिथांनि केसा माने चार्जशिट रेडि जाबाय आरो बिथाङा थाबैनो जोबथेसालिनि माने सिङाव हाबनांगोन बेखौ जोङो मिथिनो हायो दा नंखायनो जोङो दिनै बिथांखौ बेबायदि मोनसे गिदिर फसंथानाव सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ दोनबाय थानाया जोंनि थाखाय मोजां नङा होननानै जोङो बेखौ माने दुलाय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरोबाव आसामनि मानगोनां गभर्नर
प्लास बिथाङा इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथांखौबो जोङो खावलायदों जे दिनै बिथाङा गाव मोनसे तदन्त खालामनायनि रिपर्ट बिथाङा दिनै होनो हायाखै मानोना बिथाङा जि तदन्त खालामदोंमोन बियो मोनसे क्रिमिनेल प्रसिडियर सोलिबाय थानायनि माने उल्थायै बा बिनि पेरेलालि जेबो मोनसे तदन्त बाहाय सोलिनांगौनि जुक्ति गैया आरो बे भेलुलेस नंखायनो बिथाङा दिनै बिथांनि जे कारापसननि एलिगेसन जेसेबां दङ बाहाय रां जाख्ल'नाय बावहाय थगायनानै सासे फरायसाखौ स्कलार एडमिसन होनाय आरो बेबायदिनो माने गुबुन गुबुन रोखोमनि बिथाङा जिबायदि माने एडमिनिस्ट्रेसनखौ मोजाङै सामलायनो हायाखै बे गासैबो बिथिङाव बिथांमोना दिनै माने बिनि रिपर्ट बाहाय जेबो होनो हायाखै खार'ना बे अलरेडि माने एक्युज जानानै दङ बे अलरेडि गिल्टि जानानै दङ जायनि सायाव दिनै बिथांनियाव आयेनारि मोनसे राहाजों एक्सन जागोन नाथाय बिनि समाव बिथाङा बे इउनिभार्सिटियाव थानो मोना आरो बेखौ जोंनि दाबि दङ आरो बेखौ माने बोखारागौ माने जोंनि आन्दलना सोलिलांबाय थागोन